जोबोद गोजोनथाव खौरां जे सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि बेन्दोंनिफ्राय देग्लाय बोसोरनि जितु पुलिसनि आनजाद बे आनजादाव जोंनि हालामनिफ्राय 7 माने हिन्जावसाफ्रा पुलिस कामान्ड'आव साख्रि मोननो हादों। बिथांमोना जादों सपना मुसाहारि, सपना स्वर्गियारि, रंजालि बर', प्रिया बसुमतारी आरो उषा बसुमतारी। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जोंनि जिल्ला गेलेमु आफादजों गेलेनायाव लोब्बा दंमोन। सोरबा बक्सिङाव गेलेयो, सोरबा खारनायाव गेलेयो, सोरबा उसुआव गेलेयो। बे रोखोमनि बिथांमोना माखासे बिथिङाव बिथांमोना स्टेट आरो नेशनेल लेभेलावबो गेलेदोंमोन आरो बिदिनो फैनानै उनथाराव नै दाखालिसो फोस्रावनाय जा रिजाल्ट, बे रिजाल्टआव बिथांमोना देरहासार जानो हादों। बेखायनो जोंनि जिल्ला गेलेमु आफादनिफ्राय जों बिथांमोननो थोजासे जोंनिफ्राय गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरो। मोनसे खोथा बुंनांगोन जे बिथांमोना गेलेनानै राफोद जानायजों लोगोसे जोंनि समाजनो मोनसे खौरां हरदों जे नाजाबाथाय देरहायैनि खुनु माने गैया, देरहाथारो। लोगोसे नैबेखौ बुंनांगोन जे जाय गथ'फोरा दा दिनै साख्रिखौ मोननो हादों बा पुलिसनि आनजादाव देरहासार जानो हादों, बिथांमोना जोबोद गोरिब कन्डिसननिफ्राय फैनाय, जोबोद माने गैजायै मोनसे थासारिनिफ्राय बिथांमोना फैनाय। बेखायनो बिथांमोननि जिथु नाजानाय, बे नाजानायनि जिथु फिथाइ, बे फिथाइया बेखौनो फोरमान होयो जे नाजानायाव जेब्लाबो देरहानाय थायो। गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिखौ बरायना बावहरबाय। दिनै जोंनि फिल्डआव फैनानै बड'लेण्ड बुब्लिया जोंखौ सोंनायनि थाखाय जा गोजोननाय थाबाय। दिनै रिजाल्ट होनाय, आसाम कामान्ड' रिजाल्ट होनाय, बेहाय पास जानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिदिनो गोजोननायबो मोनलांबाय थागोन। मानोना इमान नाजाबोदोंमोनबो जों, बेनि थाखायनो गेलेबोबायबो, नेसनेल लेभेल गेलेबाय, स्टेट लेभेल गेलेबाय। थेवबो नाजाबोनानै जोङो दिनैसिमबो समाव जोङो नार्भास जादोंमोन, माने हायाखैमोनबो नालाय सम माब्लाबा समाव हायाबो जादोंमोन। जेनेबा एग्जामफोराव माब्लाबा समाव फेलबो जादोंमोन नाजानायनि गेजेरजोंनो। थेवबो जों नाजाबाय थादों, जोङो गाराखै नाजानायखौ। दिनै नाजानायनि फिथाइजोंनो जों दिनैसिम लामायाव मोनफैबाय। बेनिखायनो बयबो नाजानायखौ गारनाङा, जों नाजाबोनानै दिनै जोङो सालबारि स्पर्टस एस'सियेसननिफ्राय 7 जानो हादों। आनजादा जोंनिया रानिंआ बरबरायाव जादोंमोन, जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो। ओमफ्रायो बेनि माबाया अरेल फाइभाया क'क्राझाराव जादोंमोन, पुलिस रिजार्भ माबायाव। आं बक्सिं गेलेयो, ओमफ्राय उसु समायना, सपना स्वर्गियारि उसु गेलेयो, रंजालि बर' बक्सिं, ओमफ्राय उषा बसुमतारी बक्सिं, ओमफ्राय प्रिया बर' उसु गेलेयो। जोंनि दैदेनगिरिखौ, मानोना जोंखौ इमान उन्दैनिफ्रायनो हेफाजाब होबोबाय, मावहोबाय, जोंनि दैदेनगिरिखौ गाज्रि बुंनो हाया, मोजाङानो बुंनांगोन। मानोना जोंखौ गेलेनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा बारा मिथियाबाबो जोंखौ हेफाजाब होदो, फैसा थाखा गेलेनो थांनाय आरियाव जोंखौ सहाय होदो आरो जोंनि सारमोनाबो जोंखौ हाजासे सहाय होदो। जि नांगौ जोंनो हायाबाबो जि एसे हायो बेखौ जोंनो जगार खालामना हरदो, जेराव गेलेनो थाङा मानो। बे गेलेनायाव जोंखौ हेफाजाब होदो सारमोना। जि गेम फैयो बेखौ जोंनो सारमोना खबर होयो। सारमोन नङाबाथ' जों दिनै दावगालांनो हायामोन, इखिनि लामायाव मोनफैनो हायामोन। दिनै सारमोननि अननायावसो जों इखिनि लामायाव मोनफैनो हादो। सारमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावनांगोन। आङो नेसनेलखौ तेलेंगानायाव गेलेखांबाय, स्कुल नेसनेल गेम। ओमफ्राय उसुआवबो खेबसे गेलेदोंमोन नेसनेल, माबायाव जम्मु काश्मीराव। ओमफ्रायो बिदिनो खेबनै गेलेबाय नेसनेलखौ। जोंनि उन जोलै जेनेबा लाइमोनफोर, बिसोरखौ जोङो मा बुंनो माने जेन नाजानांगोन, नाजानायनि गेजेरजोंसो गासिबो साक्सेस जायो, नङा होमबा? मोजां नाजानांगोन। जेरै दिनै गेम गेलेनो थांबाय बबावबा मोनसे जेनदो होननानै गावखौनो नार्भास लानाङा। जेनेबा जों जेनबाय, जोङो उननि जिनि थाखाय नाजानायखौ गारनाङा आरो। जेनबाबो माने उननि थाखाय गासिबो नाजाफिननांगोन। जेननाय देरहानाय खेलायाव थाखायो गासिबो, बिनि थाखायनो गासिबो नाजानांगोन। नाजानाय थायोबा जेरै दावगालांनाय होननाया सारा दहायनो बुंखाबाय जोंना। ओंखायनोथ' गासिबो नाजानांगोन, नाजानायनि गेजेरजों गासिबो दावगालांनो हागोन, साक्सेस जानो हागोन। बिनिखायनो गासिबो जेरै नाजानांगोन, नाजानानै गारनाङा गासिबो नाजानायखौ, बेनो आरो गासिबो नाजानानै मावनांगोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে।
সকলে এতিয়াও সেলফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ